जाफुंसारनायखौ एबा साक्सेसखौ जुदि जों सुनो हायो बिनि देरसिन सुथावना बुस्थुआनो जागोन फेथफुलनेस एबा फोथायजाथाव जानाय। जोंनि बुहुमाव साक्सेसखौ बायदि रोखोमै सुयो। सोरना बांसिन फलोवार्स दं, सोरना बांसिन गारिफोर दङ, बांसिन फैसा दङ, बांसिन पावार दङ, बांसिन फेमास, बेफोरबायदिखौ जोङो बांसिन नायो। नाथाय बेफोरो गासैबो आउटकामसो, माने फाइनाल रिजाल्ट। बे रिजाल्टखौ जोङो गुबुन गुबुन लामा बाहायनानै मोनहैनो हायो। बे लामाया गाज्रिबो जानो हागौ, मोजांबो जानो हागौ। बे लामाफोरखौ लानानै जोङो बै बुस्थुफोरखौ मोनहैनो हायो। सासे दाहोना थानाय मानसियाबो माहाजोन जानो हायो, ओमफ्राय मुंदांखाबो जानो हायो। माब्रै? बियो बे मालिकनि फिसाजोखौ गोसो थोबाय, खावनानै लानानै खारबाय। दाना फिसाजोआबो गारा, मालिकआ मा खालामगोन? बेनो सम्पतिबो होगोन, बेखौ फिसाजोनोबो हाबा खालामना होगोन। बेफोरबायदिजोंबो जोङो बे नामजादा जानाय, फैसा खामायनायफोरखौ खामायनो हायो। मोजां लामाजोंबो जों खामायनो हायो। नाथाय फेथफुलनेस, जायखौ बर'नि बुङो फोथायजाथाव जानाय, बेनो देरसिन मेजार अफ साक्सेस। बेयो मा? बेयो जाबाय आं जेरै मावनांगौ बिदिनो मावगोन। गुबुनफोरा मा बुङो, मा जासियो, बिनि सायाव बांद्राय सोनारा। जानो हागौ नोंनो फैसा नांगौ, थिग। दा नोंनि प्रिन्सिपाला मा जानांगौ? आङो मोजाङै खामायगोन। दा जुदि नोङो मोजांनि सायाव फेथफुल गैयाब्ला, फोथायनाय गैयाब्ला, नोङो गाज्रि लामाखौ आजावगोन। सोरबा नोंनो गाज्रि खामानि फोरोंगोन, गान्जा फाननाय, मा फाननाय, ना मोसौ खावनाय, बेफोर लामाखौ सोरबा देखायगोन, ओमफ्राय नोङो बे लामाखौनो लानानै माहाजोन जानो बोलो होगोन। बे फेथफुल जानायखौ जोङो गावनावहाय एप्लाइ खालामनानै नायनो हायो। जेरै जोङो मेरिडब्ला, हाबा जाखानायब्ला, जोङो हाबानि सायाव बेसेबां फेथफुल, जोङो रं नाम्बार रायलायो नामा, बेफोरबायदि। स्टुडेन्टफ्रा फरायनायनि सायाव बेसेबां फेथफुल, नों फरायनांगौ, फरायदों नामा? सासे लिडारा, जे लिडारनि खामानिमोन, जे भिजनमोन, भिजनखौ लानानै थाबायदोंमोन, बे भिजनाव गोबां मानसिफोर फोथायनानै नोंनि उन उन थांदों, बे भिजनखौ दोननो हादों नामा? बेफोरखौ जुदि नोङो गावनावनो सोङो, एबा नोङो सोरनिबा सोमोन्दै मोनथिनोब्ला बेफोरखौ जुदि सोंनानै बिनि आन्सारखौ दिहुनो, अब्लानो नुनो मोनगोन बे मानसिया फेथफुल जादोंना जायाखै। स' the greatest measure of success is faithfulness. जुदि नंखाय मोनदोंब्ला सोरजोंबा थगायजाय।